सोरखौबा सिख्लाखौबो लोगो मोननाय लोगो लोगो मालाबाबो गोसथोना, आरो सोरबा सिख्लायाबो सोरखौबा सेंग्राखौ लोगो मोननाय लोगो लोगो एसेबां थाबनो गोसो थोलायनानै मोजां मोनलायनानै हाबाबो जानाङा। आंथ' होनखायो सेंग्राफोरखौ, हाबा जायियाव हिनजाव गैयियाव नों बिन्दास सोलिनो हागोन, थाइसेबो गैयाबाबो गिदिं गिदिं जायै जायै बेरायनो हागोन। दिनै 800 थाखानिबो नांलायनाय नुदों जोङो, महरजोंल' जाया, जियाबो महर दङ, प्रितियाबो महर दङ। खुलुमबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों जोङो दाखालै बावैनिफ्रायनो नुनो मोनदों एमजेनिफ्राय आरो मैयानि दिनाव प्रितिनिफ्राय फेसबुकआव गावसोर सानैनि संसार जानायनि बागै फेसबुकआव आरो इउटुबाव भिडिअ आपल'ड होनाय। एमजेआ प्रितिनि बागै आरो मियानिफ्राय प्रितिया एमजेनि बागै। दा दिनैनि भिडिअनि गेजेरजों जोङो गोबां बाथ्रा सावरायगोन। दा आंनि सोंथिया बेनो, नोंथांमोना बिसोर सानैनि भिडिअखौ नुनानै नायनानै मा बुजि मोनदों? प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव सानैनिबो भिडिअखौ नायनानै। दा नै आंखौनो नाय, आङो दिनैनि दिनाव ओंखाम संग्रायावसो भिडिअ बानायग्रा जालांबाय। संसार जानायनि उनाव ना, संसार जानायनि उनाव सिख्लायानो जा हिनजावानो जा सेंग्रायानो जा हौवायानो जा गोबां सोलायनो गोनां जायो। मालाबानि समाव हारसिंबो संना जानांगोन, ना हिनजाव ना न'खरनि ना, न'खरखौ आरो हिनजावखौ गासैबो मिलायलायनो थाखाय मालाबा नों हौवाया हारसिंबो संनाबो जानांगोन, जेबो गिदिर बाथ्रा नङा ना। नै आंबा हाबा जानानै किटसेनावसो भिडिअ बानायदो, हारसिं संना जागोन आं दा, रावजोंबो मेल गैया, हा रावजोंबो मेल गैया, हारसिं संगोन हारसिं बिन्दास जा जानांगौ जागोन आङो, ना मा होनो। आङो दाखालै बावनिफ्रायनो नायदों भिडिअखौ, एमजेनिखौबो बेनिफ्राय मिया प्रितिनिखौबो फेसबुकआव जाबायदि दावराव जादों। दा दाखालै बावैसो रायजो राजाफोरा बिसोरखौ हमनानै मिटिं खालामनानै लोगो मिलायफिनना होदोंमोन। दा बे लोगो मिलायफिनना होनाया सानबेसे थाखो? ना 1 घन्टा 2 घन्टा ना हरसेल' थाखो? आरो नोंथांमोना गोसोआव दंना आं दाखालै बावै भिडिअ लाबोदोंमोन नायथां एमजे आरो प्रितिनि सोमोन्दै। एमजेजो थांग्राया सोर? आं कुइसन खालामदोंमोन, सोर थांथावना एमजेजों? एमजेखौ सोर मोजां मोनथावना? नाथाय मिया प्रितिया बुंबाय गावसोरनि न'खरनिनो ना। आंहा मायबा मोनसे डाउट दङमोन, एमजेजों सोरबा थांदोंब्ला, सोरबा सिख्ला थांदोंबा गुबुन न'खरनि मानसिया स' थांनाय नङा, मायबा मोनसे खानदाननि मानसियानो थांनो हागौ। आंहा मायबा मोनसे डाउट दंमोन, मानो होनोब्ला प्रितिया सिरिमोन, सिरिमोन नङाब्लाथ' गुबुन मानसि थांनाय लोगो लोगो, गुबुन सिख्लाया थांनाय लोगो लोगो बै समावनो गोबां दावराव जानो हागौमोन, नाथाय सिरिथ'मोन। बेनि थाखायनो आं मायबा मोनसे सानदोंमोन, नाथाय जामारबाय मिया प्रितिनि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय गावसोरनि न'खरनिनो मानसिनि। बेनि सोमोन्दैबो आं जेबो बुंथ'ला। दा एमजेनि भिडिअखौ नायनानै आरो प्रितिनि भिडिअखौ नायनानै आं गोबां बुजिबाय, बिसोर सानैनि संसार जानायाव गोरोबलायनो हायाखै, मिलायलायनो हायाखै। सिम्पोल बाथ्रा, सानैबो हाबा जाखांनायनि उनाव बाथ्रा खोथा खामानिनिफ्राय लानानै मिलायलायनो हायाखै। प्रितियाबो सानो गावनि बायदि जानांगौ, एमजेयाबो सानो आंनि गोसो बायदि, आं गोसो बायदि बेरायगोन, गोसो बायदि खामानियाव थांगोन, गोसो बायदि न'आव मोनफैगोन। प्रितियाबो सानो आं हिनजाव थाखांनानै नों दानो न'आव मोनफैनांगौ, मानांगौ, नोंनि बेरायबाय थानाया जाया, नोंनि माया जाया। बिसोर सानैबो गोरोबलायनो हायाखै, बाथ्रा खोथा आरो खामानिफोरखौ लानानै मिलायलायनो हायाखै। आंनि साननाय बे, आं बिसोर सानैनि भिडिअखौ नायनानै आं बुजि मोनदों बिसोरो मिलायलायनो हायाखै। दिनै मिलायलायनो हायैनि थाखायनो बिसोरो ससियेल मिडियायावसो भिडिअ आपल'ड होदों, फेसबुकआवसो इउटुबावसो। फेसबुक इउटुबाव भिडिअखौ मानो आपल'ड होदों? एमजेयाबो सानदों जों सानैनि संसार जानायावथ' दावराव दावसि जाबाय, रायजोफोरा आंखौ मोजां मोनथों, नाय आंखौ माबायदि खालामो हिनजाव लाङा, हिनजावनि न'खरा, हिनजावा आंखौ माबायदि खालामो। रितियाबो सानदों ससियेल मिडियायाव ओंखारग्रा, फेसबुकआव, इउटुबाव, एमजेआबो आंखौ होदों नालाय, आंबो बेनि गासैबो बाथ्राखौनो ससियेल मिडियायाव खोन्थागोन, ससियेल मिडियानि मानसिफोरा मिथिदो आं मोजां, आं बेफोरबायदि नंगौना नङा? सानैबो पाब्लिकनो खोन्थादो, सानैबो रायजो राजानो खोन्थादो गावबा गावनि बाथ्राखौ। नाथाय सानैजों गोरोबलायनो हायाखै, सानैजों मिलायलायनो हायाखै। सानैजों बाथ्रा मिलायलायनो हायोब्ला हा संसाराथ' बेफोरबायदि जायाना। दिनै रायजो राजानो देखायगासिनो, खोन्थागासिनो, खोन्थिगासिनो, दिनै रायजो राजाया मा खालामनो हागोन? सोर मा खालामनो हागोन? हागोन आं गाबोन देरहासारखौ लानानै, सोरखौबा लानानै, थौ एमजेखौदो प्रितिखौदो मिलायफिननि मिटिं खालामना होनो हागोन। बेनि अनगा जेबो खालामना होनो हाया। नोंसोर मिटिं खालामखांना होगोन, रायजो राजाफोरा हमना होगोन, हरसे न'आव थागोन, गाबोन अखानायै फेसबुकआव, ससियेल मिडियाआव आरो सुरु। मानो होनबा नोंसोरनि गोसोआनो, नोंसोरनि बाथ्रा खोथायानो मिलायलायनो हायाखैब्ला बेखौ रायजो राजाया मा खालामना होनो हागोन? जेबो खालामना होनो हाया। नोंसोरनि गोसो, नोंसोरनि बाथ्राफोरा मिलायलायब्लाथ' बेवहाय रायजो राजानोबो खोन्थानो गोनां गैया। नाथाय दा मा जादों? सानैबो ससियेल मिडिया सालायग्रा नालाय, बेबो भिडिअ होदो, बेबो भिडिअ होदो, रायजो राजाफोरनो खोन्थागासिनो दं, खोन्थागासिनो दं। दिनै रायजो राजाफोरा दानस'दो आरो होदो, दानस'दो आरो होदो, दानस'दो आरो होदो फेसबुकआव। मानो होनब्ला भिडिअखौ नोंसोरसो आपल'ड खालामदो, नोंसोरसो रायजो राजाफोरनि सिगाङाव आं नै आं बेफोरबायदि, आं नै आं बेफोरबायदि, बेखौ रायजो राजाफोरनो खोन्थागासिनो दङ इउटुब आरो फेसबुकनि गेजेरजों। नाथाय जोङो नोंसोरनि भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय मा, नोंसोरो गोरोबलायनो हायाखै, बाथ्रा खोथा मिलायलायनो हायाखै। संसार जानायनि उनाव सासे हौवाया, सासे सेंग्राया माबायदि जानांगौ बेखौबो बुजिनो हायाखै। संसार जानायनि उनाव सासे सिख्लाया, सासे हिनजावा बाथ्रा खोथाया माबायदि जानांगौ, हौवा हिनजावनि गेजेराव माबायदि रायलायलायनांगौ बेखौबो हायाखै। नोंसोर सानैनि गेजेराव माने गोरोबलायनो हायाखै, इसेबो गोरोबलायनो हायाखै। आं दाखालैनो बुंखाबाय नोंसोरखौ, नोंसोर जाबायदि गोसो थोलायनानै देखायदोंमोन, मोजां मोनलायनानै देखायदोंमोन, नाथाय संसार जानायाव नोंसोर बेफोरबायदि हायाखै। नोंसोर गोबां बाथ्राबो बुंदोंमोन, आंनिसो हौवा, आंनिसो हिनजाव, नाथाय नोंसोर संसार जानायनि उनाव रायजोफोरनियासो जाहैबाय। दिनै नोंसोर रायजोफोरनोनो देखायगासिनो दङ, खोन्थागासिनो दङ। दा रायजोफोरा नोंसोरखौ मा खालामना होनो हागोन? मा खालामना होनो हागोन? दिनै रायजोफोरा हमनानै होगोन, हाबा होगोन, गाबोनो नोंसोर बुथारलायोब्ला, सोरबा सासेया सोरखौबा बुथारना दोनोब्ला, मायबा मोनसे खालामनानै रायजो राजायासो बिपद जागोन माथो, हमना होग्रायासो दायनिगिरि जागोन माथो। नोंसोरनि संसारखौ हा बोजबफिनना होनायाव रायजो राजायासो प्रब्लेम जागोन माथो। जों सानदोंमोन दाखालै बावै रायजोफोरा हमनानै होबाय, सानैखौबो मिलायहोबाय, नाथाय संसार जासिगोन, संसार जाफिनसिगोन खोमा होननानै। आं बेखौनो बुङो सेंग्रा सिख्लाफोरखौ जोबनायाव, सोरखौबा सिख्लाखौबो लोगो मोननाय लोगो लोगो मालाबाबो गोसथोना, आरो सोरबा सिख्लायाबो सोरखौबा सेंग्राखौ लोगो मोननाय लोगो लोगो एसेबां थाबनो गोसो थोलायनानै, मोजां मोनलायनानै हाबाबो जानाङा। हाबा जानो थाखाय इसे नाय, 6 माहा, 7 माहा, 8 माहासो नाय गोसो थोलायनानै, अब्लानिया बे सिख्लानि साननाय हनाया माबायदि, बे सिख्लालानि न'खरनि साननाय हनाया माबायदि, बे सेंग्राया माबायदि, बे सेंग्रानि साननाय हनाया माबायदि, बेखौ नोङो 6-7 माहा मोजां मोनलायगोन ना, अब्लानिया मिथिगोन सिख्लानि सोमोन्दैबो सेंग्रानि सोमोन्दैबो। एसेबां थाबनो लोगो मोनलायबाय, गोसो थोलायबाय, हाबा जाबाय, गथ'बो खांबाय, नाथाय जोबनायाव सानैबो बाथ्रा फंसेबो, खोथा फंसेबो मिलायलायनो हायाखै। हादो नामा? हायाखै। दिनै बिसोरो बाथ्रा खोथा मिलायलायनो हानायमोनब्ला संसाराव मालाबाबो दावराव दावसि जानाय नङामोन, आरो ससियेल मिडियाआव रायजोफोरनो बार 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 खोन्थाबाय थानाय नङामोन। दा रायजो राजाफ्रा जेबो खालामना होनाया बिसोरनि संसार जानायखौ मा खालामना होनानै? संसारा नोंसोरनिसो, नंना नङा? संसारा नोंसोरनिसो। नोंसोर गोरोबलायनो रोङोब्ला, मिलायलायनो रोङोब्ला नांलायलायनांगौ, ससियेल मिडियाआव खोन्थानांगौ जेबोआनो गैयामोन। नाथाय बे मोनसे बुस्थुखौनो नोंसोर मिलायलायनो हायाखै। आरो फाइनान्सियेल प्रब्लेमबो दंबावो नोंसोरनि गेजेराव, थाखा फैसानि। नंगौ, आंथ' होनखायो सेंग्राफोरखौ, नों दिनै हाबा जायैनि आगोलाव नोंनियाव 5,000बो फैसा थागोन ना मान्थलि, नों सोलिनो हागोन। नाथाय नोङो संसार जायोब्ला नोंनो 10,000, 20,000बाबो मान्थलि गोबां खस्थ' जागोन। हाबा जायियाव हिनजाव गैयियाव नों बिन्दास सोलिनो हागोन, थाइसेबो गैयाबाबो गिदिं गिदिं जायै जायै बेरायनो हागोन नों। नाथाय नों हाबा जाखांनायनि उनाव नोंनि 5,000 10,000आ मोलोमनोबो थोनाय नङा, गोबां जेंना फैगोन। दिनै 800 थाखानिबो नांलायनाय नुदों जोङो, 800 थाखानिबो। मालाबानि समाव बिजामादैया बियावखौबो हेल्प खालामनांगोन, हेफाजाब होनांगोन। मालाबानि समाव बिहावाबो बिजामादैखौ हेफाजाब होनांगोन। बेसो संसार, नंगौना नङा? बिखुनजो बिहाव माने संसार जाबाय नालाय, हिनजावलाखौबो नायनांगोन, हौवालाखौबो नायनांगोन, गासैबो मिलायजोबनांगोन, अब्लासो संसार जागोन। आंनियाव गैयाब्ला नों होनांगोन, नोंनियाव गैयाब्ला आं होनांगोन। दिनै जों मा नुनो मोनदों? आसरित आरो आलादा बिसोरनि माबाया। बेनिखायनो सानै हयै महरजोंल' जाया। एमजियाबो महर दङ, प्रितियाबो महर दङ। सानैबो लोगो मोनलायबाय, हाबा जाबाय, संसार जाबाय, गथ'बो जाबाय। दिनै सानैबो मिलायलायनो हायाखै, दिनै गोबां दावराव। अब्ला नोंथांमोना मा सानो? भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।